खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 अक्ट'बर 2024 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बयजोंबो मोजां मोनजागोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ बिमा-बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे सिगांनि जेंनाया गोसोखौ दिनै उसुखुथु खालामनोबो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गिलुं गिलुंबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन सोरबा लोगोजों रायखुमा जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन
देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयै मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन समाजाव मान मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ देहाया मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ थोजासे मोननो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोद उसुखुथु खालामनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सोरनिबा गाज्रि नोजोरबो थानो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोफ्रा दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव
फिसा फिसानि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों